सोरबा आथोन गेलेलायनाय अबेबा बर' गामियाव आथोन हमजादों अबेबा बर' गामियाव आथोन गेलेलायनो हमजादों सोरजोंबा दामजादों गोदोनि समाव मोनाबिलियाव सोरनिबा आखाइ हमलायनानै थांनाय नुबानो बिब' बिनानावखौ हाबा होयोमोन दामजाबायबो ओमफ्राय ओमफ्राय हाबा होबाय बेयाव जोंनि फरायनायफ्रा माने बर'फोरनि फरायनाया आसखान्दा जाबाय फंबाय नङा होमबा दा नों मणिपुरजों नायोबा मणिपुराव दा नटिसआव माने फरायनायफ्रा दिनै गोरोंसिन आर बि सानजोरां होननाय मोनसे इउटुब चेनेलाव टमि नार्जारिनिबो मोनसे गोदान भिडिअ ओंखारदों बा मिउजिक भिडिअ ओंखारदों आरो लोगोसे बे समाव सोलिगासिनो दङ बिसानिफ्राय एरख'जानाय माखासे महरगिरिफोरनि सायाव खोथा सावरायनाय इउटुबनि कमेन्ट बक्सआव सावरायनाय सोलिदों फेसबुकनि कमेन्ट बक्सआव सावरायनाय सोलिदों फेसबुकनि गेजेराव पस्ट होनानै बायदि बायदि सावरायदों लोगोसे निउस मिडिया पर्टेलफोरावबो होगासिनो दङ दा बेखौ लानानैनो दिनै जोङो माखासे खोथा सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ जागायनोसै अब्ला जोङो गोदोनि बारग' एनडिबि आफादनि गोख्रों मावथि आरो आथिखालनि समाज सिबियारि बिथाङा बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो बेखौ जोङो बिथांनो फन खालामनानै मिथिनानै लागोन बिथाङा माखासे खोथा बुंगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आं फन खालामनि औ आदा खुलुमबाय नोंथांखौ बे आंनि बे सेकेन्ड चेनेलाव बरायनाय थाबाय गिबियावनो औ ओमफ्राय बे साननैसोआव जोंनि बे बर'फोरनि गेजेराव सोलिगासिनो दं माखासे जेंना जेंसि जेरै गेमस्रि दैमारिनिफ्राय बा बिसानिफ्राय माने बिसाथ' एरख'खाबाय बिनि उनावबो माने बिथांमोना मिउजिक भिडिअ बानायदोंमोन जाहैबाय बिसानि माखासे महरगिरिफोरखौ लानानै दा बेनि सायावनो बिसाया माखासे खेंफोरथि होदों जे बिसानि महरगिरिफोरखौ लाफानानै मिउजिक भिडिअ बानायबाथाय माने बिसानिया थाफाबाथाय बिसोरजों थाफाबाथाय 2 लाख रांनि जुरिमाना होनांगोन आरो ना दा बेफोरनि सायाव आदाया मा बुंनो सानो मा मोनसे बुंनो सानो नामा गेमस्रि दैमारिनि जिथु सोलिबाय थानाय बेखौ मोनफ्रोमबो माने बर' इउटुबारानो जा बर' निउसानो जा मोनफ्रोमबो बर' माबाफ्रा बेखौनो बुंफ्लेबाय थायो सावरायलायगासिनो दं सावरायलायगासिनो दं बे सावरायलायबाय थानाया जाहैबाय जेरै फैला सारा बुंदों बेखौ माने उन्दै उन्दै गथ'फोरनो फोरोंलांनायसो होनना बुंदों नंगौ अब्ला फोरोंलांनायबा जायफ्रा माने जानानै थांनायखौथ' बावगोमानानै दंमोन ना बावबायमोन गेमस्रि दैमारिया मा भुल मावखो मा भुल मावाखै बिनि आखला मा बेखौ बावनानै दंमोन नङा होमबा नाथाय साफ्रोमबो बर' लिडारा बुङाखै दे बर' इउटुबारफ्रा बर' निउसफ्रा बन्द' खालायनांगौ बिनि राव बुंनाय बिनि माखासे जिथु लिखित बायदियै बा लिखित मोनसे आयेन बिजिरनानै मोनसे बिनि सायाव बिजिरदोंमोन नङा होमबा फंबाय बिजिरखांनायनि उनाव जिथु बिसोरनि फान्डुलुपियाव बा बिसोरनि नेम निथियाव बेखौ प्रस्ताबआव थिखांखानायखौ खनले आरो बिजिरबाय थानाया मालाबाबो मोनफ्रोमबो आफादफोरनि बेयो दायथ' नङा जेनेबा दा बुरखांनाय थांखांनाय बाथ्राखौ माखासे इउटुबार माखासे निउस मिडियाफोराव होफ्लेबाय थानाया समाजनि थाखाय मोजां नङा बेखौ बुंनो सानदों आरोना आदाया मानो होनोब्ला फुं बेला बर' न'खरफ्राव बा बर' उन्दै गेदेर गासिबो न'खराव नायो दा बुंदों दे बिनि माबाखौ जोंनि रायजोनि गेजेराव लाबोनांला आरो दा मा जादों सोरांबानो बिनिखौल' नुयो दा खोमायाव सोना होनायसो जादों नंगौथ' गेमस्रि दैमारिया मा आखल माने सोरबा मोनथिना बिनि आखला मा मावबोदों दिनै मोनथियामोन नाथाय माने सोनानैसो होनाय जादों माने आङो आरो बेजोंनो लोगोसे बुंदेरबावनो सानो जोंनि बर' माबाया मा होनो बेखौ बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जायफोर दैदेनगिरिफ्रा बुंदों मावनांगौ खामानि हारिनि जारिमिनफोरखौ मावबाय थानाय समाव जेरैबायदि खामानि मावनायाव जोंहा बेयाव बादा नांगौ जेबो गैया जोङो बेखौ बरायदों बा आङो पार्सनेल आं बेखौ बरायदों खिन्थु जों दिनै नुवाखै बर' फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर सरखारनिफ्राय जों सिखिनि जोङो फिल्म बानायनो थाखाय सिखिनि जोङो फैसा मोनबाय सिखिनि रां मोनबाय सिखिनि जोङो फिल्मनि जारिमिन बर'फोरनि जारिमिनखौ जों बोखांनो थाखाय जोंनो ओरैबायदि सहाय होबाय होननानै दिनै जोङो ससियेल मिडियायाव खोनाया बेनिफ्राय ओरैबायदि बै गुफुरनि जाथायफोरनि जारिमिनखौ बोखांनो थाखाय बिटिआरनि बाहेरायाव जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया गुफुरनि जाथायखौ मोनसे फिल्म बानायनो थाखाय जों गुफुर
गुफुरनि जाथायनि थाखाय गुफुर प्राइमारियाव फिल्म जाय जगतजों रिलेसन दं आरो जायफोर कालसारजों रिलेसन दं बिसोरनि थाखाय जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय जोङो सिखिनि गुफुर माबायाव हालामाव जोङो सिखिनि जोङो थाखा हरबाय बा जोङो गुफुरनि जाथायनि स्ट'रिखौ जोङो फिल्म बानायनानै जोङो सिखिनि थाखा थांबाय होननानै दिनैसिम बर' निउसाव बर' इउटुबार खोनायो नामा फंबाय? खोनाया बे गेमस्रि दैमारिया बेलेग जाथि नङा। गावनि हारिनिनो सासे बर' बिमानिनो जोनोम जानाय। दा भुलाथ' मावबाय बेमाराथ' जाबाय फंबाय नङा होमबा? गोसारखाजोब्बाय बेफोरो गासिबो। बेमारखौ जोंनि बर' हारिनि जायफोर फिल्म इन्डास्ट्रिनि कालसारनि मानसिफ्रा बर' समाजा बिनि बे बेमारनि टेब्लेटखौ होनानै हामबाय। बिनि बे जेब्ला फाग्लि जादोंमोन बा माबा मोनसे बेराम जादोंमोन बे बेरामखौ टेब्लेटखौ बर' हारिनि जायफोर आफादफ्रा माने होनानै बे बेमारा हामबाय। ओमफ्राय दा बे हामनायनि उनाव बेखौ मा जायो जेब्ला बर' रायजो राजाया बेखौ माखासेया बैसोआबो उन्दै आरो बिनि मावनांगौ खामानिफ्रा सम आरो बैसोजों माखासे गियानफ्रा हाबो नालाय फंबाय। ओमफ्राय बे गियानफोरा एसे हाबबावथों एसे बुजिथों होननानै जेनेबा बेखौ जेब्ला आफादनि नेम निथि बायदियै बेखौ आफादनि माखासे रुल बायदियै बेखौ पानिस होदोंमोन। बे पानिस होनायनि गेजेराव समा बारलांबाय बा समा सोलिगासिनो दं। माखासे समनि सिगां कनसिडार होलायनायाबो मोजां आरो फंबाय बुजिबाय? ओमफ्राय मोनसे बाथ्रा नै आदा मा होनो दाख्लै बावैजेन मोनसे बाथ्रा जाना थांबायना जेनेबा बैसागो फांसनाव बे बेन खालामजानायखौ मानि थाखाय लिंहरदों बैसागो खुंग्राफोरा बेबो मोनसे दाय जाहैबाय माने बिसानि थाखाय बा माखासे भिडिअ नायग्राफोराबो बेखौ मोजां मोनाखै जेनेबा माखासेया मोजां मोनदों माखासेया मोजां मोनाखै कमेन्ट बक्सनि गेजेराव गेमस्रिखौ नायग्रा मोजां मोनग्राफोरा कमेन्ट हरदों आरो बिसानि सापर्ट खालामग्राफोरा बिसाखौ हरदों। बेनि गेजेराव मोनसे खोथाया फैबाय जे दाखालि बावै माने गेमस्रि दैमारिखौ लिंहरदों बेनि सायाव सारा बर'फोरनि बैसागु फांसन फालिनायाव बिसानि अनगायै बा बिसानि अथ'रिटि लायाबा बिसानि पारमिसन लायाबा बैसागु फांसनखौ खुंनो मोना होननानै मोनसे प्रस्ताब दंमोन नामा फंबाय? गैया नाथाय बिसाया माखासे थांखि लाखादोंमोन जाहैबाय जेनेबा सिगांनो जेनेबा बिसोरखौ मिटिङाव जुथुमदोंमोन ना मोनसे बेनि सिगांनो जेनेबा बिसोरजों रावबो आर्टिस्टफोरा मावफानो मोननाय नङा बायदिसिना वार्निं होखानाय जादोंमोन। बे वार्निंखौ माने हेंथा खालामनानै गेमस्रि दैमारि मोना माने खालामनाय बायदि जाहैदों आरो ना माने बिसानिफ्राय बुंनाय बायदिब्ला बिसानि मानसियाथ' गावसिनि डिपार्टमेन्टआ गासिबो गावसोर मोनथिबाय थिगानो। दा जाय रायजो राजाफ्रा खुंदों आरो जाय रायजो राजा एलेखाफ्रा माबा खालायदों बेयाव सोरबा रायजो राजाखौ दुखु मोननोबो दरखार गैया। माने बिसाया सिरि लेंहरलायनानैसो माबा खालामदों ससियेल मिडियायाव जोंनिया सोमखारिलायनाय बुंलायनाया माने अभार जादों। गुफुरनि रायजो राजा दिनै गानबो खननो रोङो मोसानोबो रोङो गोदोनि राजा रानिनि एक्टिंबो देखायनो रोङो बिसोर खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ आरो सहाय खालायनांगौ फंबाय। आरो बेखौ जेरै गेमस्रि दैमारिखौ दिनै सप्तासेनि बारा होबाय बर' इउटुबारानो जा बर' निउसानो जाबाय। दा बेखौ जोंनि इउटुबारफ्रा गुफुरनि जानानै होबाय थालाय गुफुरनि माबा बानायनांगौ जारिमिनखौ फिल्म बानायनांगौ गुफुरनि जारिमिनखौ माबा खालामनानै सप्तासे होनो होलाय फंबाय आंनिफ्राय नोंनि चेनेलाव आं खावलायदों आरो। नोंथांनि बाथ्राखौनो खोनागासिनो दं दा रायजोफोराबो खोनागासिनो दं ना नै आं दा माइकखौ ओमफ्राय मा जायो जोंना मोजां सोरबा डक्टराव पास जादोंनोलै उमुक फरायदोंनोलै पास जाबाय ओरैबायदि मोजां साख्रि मोनबाय बेखौ मा खालामो फंबाय सानसेल' होयो जोंना बर' निउसफोराव। सानसेल' होगोनथ' र'। बेनिफ्राय मा जायो जोंनि गेजेराव गाज्रि रावखौसो माने जोंनिया मास मोनसे गाहाम होनो आरो। नंगौ दा गेमस्रि दैमारिया दाख्लैनिफ्रायनो सोलिगासिनो दं दिनैसिमबो सोलिगासिनो दं गाबोनबो सोलिगोन सबनियाबो सोलिबावगोन जानो हागौ। आरो गोदान इउटुबारफ्राबो भिडिअ बानायलागासिनो दं।